मालानिफ्राय गैया? आगष्ट'नि 3 थारिखनिफ्राय सोमखोर बर'आ गैया। ओमफ्राय माने फन थांनायनिफ्राय इयो फनबो हराखै, खनसेबो खबरबो लाहराखै आंखौ, अबाव दं अबाव मादों मिथिया। फन हरबाय बायबा मोजां जागौमोन खनसेसो। आंखौ आलाय सिलाय खालायनानै अबाव थांखो इयो मिथिया। खमसे खम इयो आंखौथ' मा जादों मा जायाखै, सोरनाव दं सोरनाव गैया, आंखौथ' खबर लानो हायोना। हिनजाव होननानै सानदोंबा इयो आंखौ आलाय सिलाय मानोथो खालायलांनांगौ इयो गोदाव सोरावनो। मालायनि न'आवसो आङो दिनै जानानै दोङो, आंखौ मानो खबर लायाखै इयो खनसेबो। बा सोरजोंबा थांदोंबाबो सोरखौबा लाहैदोंबाबो खनसेखौनोथ' इयो न'नि मानसिफोरजों फन हरनानै रायलायफैनोथ' हायोमोन ना इयो। माबोरै खालायगोन माबोरै खालाया। ओमफ्राय हिनजावखौ मानोथो इयो आंखौ आलाय सिलाय खालायलांनांगौ इयो। बेखौनो आङो फन हरजानो लुगैयो न'आव, जाहाथे इयो थाबैनो फैथों आरो फन हरथों होननानै बेखौनो लुगैयो। आरो न'नि मानसिफोराबो लुगैयो बा न'आव फैथों होननानै। बयबो नागिरबाबो मोनाखै इखौ, नागिरनायालाय बुहुद नागिरदों इखौ, नागिरबाबो दिनै जोङो मोनाखै। माबाफोर सन्देह दं नामा सोरजोंबा? सन्देहआथ' थांनायालाय थांदों इयो, सन्देहखौथ' एथ' होनद्रायनोबो हाया। लाहैदोंना लाहैयाखै आं बेखौबो मिथिया। ओमफ्राय लादोंबाबो इयो न'आव खमसे खम फन हरनांगौमोन, बुंहरनांगौमोन। बा हिनजावखौबो मा खालायदों मा खालाया, मा जादों मा लादों, बेखौथ' खमसे खम खबर लाहरनांगौमोन आरो इयो। मालाबा नों बिनि मबाइलाव फन दिखांबायनो मोनदों नामा सोरबा? मोनाखै। मोनदों, फार्स्ट समाव मोनदों, ओमफ्राय बेनि उनाव मोनखायाखै फन। बबेनिनो बे हिनजाव? हिनजावा जुनाइनि होनदों। नामा तुतुमुनि गगै होनदों। हारसा। थांनायनि सन्देह दं? इ हिनजावजों थांनायनि बाहाय सन्देह दोङो। नोंनि फारसे? आंनि फारसे। नोंजों नांलायनाय ना बे मोजां रायलायनाय? मोजां नांलायनायाथ' फार्स्ट समाव नांलायदोंमोन, ओमफ्राय बेनि उनाव गेजेर ससेयाव फैनाय समाव जेबो नांलायाखै, नांलायनायबो जायाखै, जेबो जायाखै जों सानैनि गेजेराव। गावनो खामानि मावनो होननानै थांनायानो फैफिनाखै आरो दिनैसिमबो। थांनाय समाव नोंनो खोन्थालाङाखै? खिथालांनायालाय खिथालाङाखै इयो, खालि आं बेलेगाव थांनोल' होनदों आरो। फुंनि समाव ओंखारलांनाय? फुङावनो ओंखारलांदों, फुंनि 8थासोआवनो ओंखारलांदों। थफ्ला थफ्लि लायाखै इयो, जेबो लाखायाखै, आखाइ गोजा मानसि गोजानो थांदों, जेबो लाङाखै। जाय हिनजावजों नों रायलायनो मोनदों बे हिनजावजों नोंजों थरख' बिथरख' जादोंमोन नामा? नांलायनायालाय बाहाय बांला जादों, जोङो सानैजों नांलायदोंमोन। खनबैसेसो जानाय? खननैसो जादों जोङो नांलायनाया। खननै जादों। माबाफोर धमकिफोर हरदों नामा नोंखौ? धमखि हरनायाथ' धमखिबो हरदोंमोन। आं होनहरदोंमोन मानो हाबा जाखानाय हौवानो मानो फन हरबाय थानांगौ नोङो होननानै बुंदों आङो। ओमफ्राय हिनजावा बुंदों मालाथ' हाबा जानाय, हाबा जायाखै होनदों माथो, नों हिनजावानो गैया होनदों, नोंलाय अबेनिफ्रायथ' ओंखारदों होनदों आरो आंखौ। ओमफ्राय आंथ' इनिनो हिनजाव, आंनिनो हौवाजों हाबा जानाया इमान बोसोर जालायलायबाय, नोंलाय अबेनिफ्राय गेजेराव फैनानै आंखौ मानो इदि धमखि हरनांगौ इदि बुंदों आरो आङो। अबा बै हिनजावजों थांनायनि सन्देह दं नोंहा? सन्देह दङ आङो। मा मुं नोंनिया? आंना संगिता बर'। फंबायाथ' दिनै 2 मास 2.5 मास जाबाय। बियो न'खरनिफ्राय थांनायनि माने जाहोनखौनो खोन्थालाङाखै, माने मानो थांदों ना बेहा सोरजोंबा मोजां मोनलायनानै दङ ना माथाय बेखौबो जों जाहोनखौ मोनथिया। नाथाय मानसिया खामानि मावनो होननानै न'नि फारसे बुंलांदों। बै थांनायनि समनिफ्राय बिनि मबाइलाबो सुइस अफ, बेनि मबाइला सुइस अफ बा जों बेजों जुगाजग जालायनो हायाखै। नाथाय जोङो बेखौ नागिरै नागिरै हालाय हाफाय जाबाय, नाथाय मानसिखौ मोनाखै। दा मानसिखौ मोनैनि जाहोनाव जों बेखौनो फोरमायनो लुबैयो जे रादाबनि गेजेरजों जाहाथे मानसिखौ सोरबाफोर नुबाय बायदोंबा अबावबा नै स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन, बै कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट हरनानै न'खरनिसिम सोरबाफोर जनाय हरोबा जों न'खरनिफ्राय जोबोर मोजां मोनगौमोन। बहाबा नुयोबा हमना दोननायखौ? औ, बहाबा नुबाय बायोबा मानसिखौ हमना दोननानै न'खरनि फारसे जनाय हरोबा जों बेखौनो मोजां मोनगोन, बेखौनो लुबैदों जों न'खरनिफ्राय, बेखौनो हास्थायदों। माने जों थाखा फैसा बेसेबां गारबावनो, नागिरबाबो नागिरसेयावबो जों मानसिखौ मोनाखै। नाथाय जों मानसिखौ मोनैनि जाहोनाव बे रादाबनि गेजेरजों बेखौनो फोरमायो आरो जाहाथे मानसिया न'खरनिजों जुगाजग लालायो, न'खरनि मानसिफोरजों खबर हरलायो, नों मबाव दं, मा जादों, मा मावदों, मा खालामदों, मा मादों, जों बेफोरखौ जेबो मिथिया। नाथाय बेफोरखौ जों मोनथियोबा जों मोजां मोनगौमोन ना गुबुन हिनजाव लाना दंहैयो ना मा, बेफोरखौ जों जेबो मोनथिया। नाथाय सन्देह एसे दङमोनबाबो आं क्लियार बुंनो हाया, आं बेखौ क्लियार भाबै मोनथियाखै। मालाबाफोर नांलाय खमलायफोर जादोंमोन? नांलाय खमलायथ' जों नुनायाव बिदि नुवाखै, खोनायाखै। नाथाय बिसोरो मा जादों मा जायाखै बेखौ जोंबो मिथिया। माने आंनि फंबाय एसे उन्दै दुइसिन आंनि फंबाय, बेबो जुदा जाबाय, जुदा जानाया गोबावसै। नाथाय बिदिथ' आं नांलाय खमलायखौ जेबो खोनायाखै, नुवाखै। दा सन्देह'आव मा दं नोंहा? सन्देह'आ माने आंहा बेनो मोनसे, बै सिख्लाजों रायलायनाय खोनादों होननाय खोनादों आङो, बेजोंसो खारनानै दंहैयो नामा बेखौबो सन्देह जादों। नाथाय बेखौबो क्लियार भाबै आं बुंनो हाया। नाथाय बे बाथ्राया सैथो आरो नंगौना नङा बे। नाथाय न'निफ्राय ओंखारलांनाया फुंनि समावनो ओंखारलांदों, न'नि फारसे फैफिनाखै आरो न'नि फारसे जेबो खबर जनायहराखै। जों बेखौनो लुबैयो, रादाबनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो लुबैदों जे माने बेयो अबावबा गोमानानै दङ ना खामानि मावहैना दङ, जों बेखौ जेबो मिथिया। नाथाय न'खरनि फारसे खबर हरनांगौ, न'खरनि फारसे सानहरनानै एसे रायलायहरनांगौ। जों बिफा दङ, बिदा फंबाय दङ, गोदाव सोराव हालाय हाफाय जानानै दङ न'खराव। नों बे सोमखोर फंबाय नोङो जेरावखि थाया मानो न'नि फारसे खबर हरनांगौ, न'नि फारसे जनाय हरनांगौ। नों जेरावखि थाया मानो जोंखौ एसे खबर लाहर। न'खरनि फारसे बाबा दोङो, आफा दोङो, आंनि बिबाजै दङ बिहा, आरो बिदा दङ, आं दङ, बिसि दङ। बिखेखके निजिनि बिसि, बिखेखके निजिनि बिसिया दिनै हालाय हाफाय जागासिनो, गोदाव सोराव बेयाव थागोन ना बहा थागोन, सोरनाव जागोन सोरनाव मागोन, बिदि गोदाव सोराव जानानै दङ आलाय सिलायै। जोंखौ खबर लायाबाबो निजिनि असे बिसिखौ खबर लाहरनांगौ। जेरावखि थाया मानो नोङो जेरै हायो ओरै खबर लाहर, खबर खोन्थाहर, मोजां गाज्रि। बेखौनो आरो फोरमायनो लुगैदों, बेखिनियानो आंनि बुंनांगौआ।